Hello guys, welcome to my YouTube channel. Nonton YouTube channel berbagai. Nonton shopping atau program jualan berbagai. Nonton video channel thumbnail bar tertentu video nonton video skip खालामबाय थानाय जोबगासिनो लांदों लोगोफोर आं दिनै नोंथांनो मोनसे गोदान भिडिअ लाफैदों बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर बे भिडिअआ दा फेसबुकआव ओरैबायदि भाइरेल जागासिनो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ बे भिडिअखौ ओमफ्राय बे भिडिअखौ नुदोंब्लाबो बे भिडिअआव नुनाय जेनोखि बिथां सासे हिन्जावा सासे हौवाजों बुजायोना बे मानि थाखाय बुजादों बेखौ नोंथांमोना मोनथियाबो जानो हागौ आरोना ओमफ्राय जाय भिडिअखौ नुवाखै नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना भिडिअखौबो आं होनो हागोन भिडिअ क्लिपखौ ओमफ्राय बै बुजानाय भिडिअ क्लिपखौल' होनाय जानाय नङा आं ओमफ्राय माबायदि मानसिया बुजाया माबायदि हिन्जावा बुजाया आं बेखौ नोंथांमोननो होनो हागोन आरोना फट' ओमफ्राय भिडिअ ओमफ्राय बे बुनाय भिडिअखौल' आङो होनाय नङा मानो होनना बुङोबा इउटुबाव मोनसे गाइडलाइन्स दं नालाय ओंखायनो आं होनो हानाय नङा आरोना नैबे बुनाय भिडिअखौ ओमफ्राय बुनाय भिडिअखौ नायनोब्ला आं नोंथांनो बे फेसबुकनि नामखौ लिरनो हागोन नोंथांमोना बेयाव थांनानै फुल नायजोबनो हागोन आरोना आं ओमफ्राय लोगोफोर आंनि भिडिअखौ होयैनि सिगां नोंथांमोनसिम मोनसे गुरै खावलायनाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बेनि थाखायनो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना दा नै अखा हानायाव साथा लालायनानैबाबो नोंथांमोनजों नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों आरोना बेनि थाखायनो अननानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना बै भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रोदो आरोना बिनि उनावहाय बिथाङा मानि थाखाय बेफोरबायदि खालामजादों मादों आं नोंथांमोननो खिन्थाना होगोन आरोना जिखुनु जाया नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायना लादो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नुखाबाय ओमफ्राय बे भिडिअ क्लिपआव आं बे बुजानाय क्लिपखौ होआखै लोगोफोर मानो होनना बुङोब्ला इउटुबनि गाइडलाइन्स मथे बेफोरबायदि बुला भिडिअखौबो होनो मोना नालाय ओमफ्राय नोंथांमोना बे बुजानाय क्लिपखौ नायथारनो फुल नायजोबनोब्ला नोंथांमोना बेयाव मोनसे फेसबुकनि नाम होखादों नोंथांमोना बेयाव सार्च खालामना नायनो हागोन आरोना ओमफ्राय गोबांथार मानसिया नुखाबाय जानांगौ बे भिडिअखौ नुखाजोब्बाय ओमफ्राय बिथाङा मानि थाखाय बेफोरबायदि बुजादों मानो बेबायदि खालामजादों नोंथांमोना मोनथियाखै जानो हागौ ओमफ्राय आंखौ एसे फोरमायनि लोगोफोर आं मोनथिनाय मथेब्ला बिथाङा जेनोखि एसे सिगाङावहाय जे हाबा जाखांनानै खाराखै होनबा बे हिन्जावानोमोन आरोना ओमफ्राय बिथाङा मानि थाखाय खारामोन बिथाङा जाहैबाय लोगोफोर बिथांखौहाय न'नि मानसियाहाय नायनानै हाबा हरदोंमोननो ओमफ्राय नायनानै हाबा हरबाय नालाय ओमफ्राय बिथाङा मोजां मोननाय दंना मामोन बिथाङा मोजां मोननाय हौवाजों खारलांफिनबाय नालाय ओमफ्राय दा खारलांफिनबाय नागिरनानै मोनबाय न'नि मानसिया ओमफ्राय नागिरनानै मोननानै बिराद बुजायबावदोंमोननो बिथांखौ लाबोनानै बुजायदोंमोन ओमफ्राय बिथाङा खोथा मानियाखैनो ओमफ्राय मानियैनि थाखाय बिथाङा दा बिदाजों बेफोरबायदि बुजादों आरो बेफोरबायदि खालामजादों आरो बिथांखौ न'निफ्राय होखारहरदों होननानै मोनथिनो मोनदों आरोना बे माबानि गेजेरजों ओमफ्राय नोंथांमोना बेफोर भिडिअखौ फुल नायदो नोंथांमोना मा बुंनो सानो बुंदो जेनोखि बिथाङा मा होनो बै नायनाय समावनोहाय जेनोखि जाय हौवाजों हाबा हरदोंमोनना बेजों नायहोलायनाय समावनो बिथाङा गावना मोजां मोननाय दंबा दंमोन होननानै खिन्थाना लाबा माबा मोनसेबो जानो हानायमोन आरो लोगोफोर नंगौना नङा लोगोफोर नोंथांनो खिन्थाहर बेफोरबायदि हाबा जाखांनानैसो गावनि मोजां मोननाय हौवाजों खारलांफिननाया बिथांनिबो गोरोन्थि दं मानो होनना बुङोब्ला मा होनो बै हौवायाबो थाखा फैसा गारनानै हाबा लाबाय दानि जुगावथ' नोङो मा होनो संख्रि बानलु थाइसेजों मोना थाइनैजों मोना आरो हौवानिबो मान सनमान जाबाय आरो मा होनो न'खरनिबो मान सनमान जाबाय बिथाङा बुहुद गिदिर गोरोन्थि मावदों आरोना बिथाङा मोजां मोननाय दंमोन सिगाङावनो खिथाना लानांगौमोन आरोना न'खरनि मानसिनो जेनोखि गावनि न'खरनि मानसिनो आंहा मोजां मोननाय दंमोन होननानै ओमफ्राय दाथ' बिदि हाबा जाखांनानैसो बेबायदि गावनि मोजां मोननायजों खारलांफिननाया बुहुद गोरोन्थि दं आरोना बिथांनाव ओंखायनो बिथाङा जेनोखि गावनि न'नि मानसि बिदाजोंहाय रागानि सक्तियाव बेफोरबायदि बुजादों आरोना बिथांनि दाय दङ बिथाङाबो बुहुद गोरोन्थि मावदों बेनि थाखायनो बेफोरबायदि खालामजादों आरोना ओमफ्राय बेफोरबायदि खालामजानायखौ सोरबा बुजायाखैमोन माने एथ'ग्राब बुनांगौ दाय मोनोब्ला ओमफ्राय बिथांनि न'खरावसो मोनथिसिगौ आरोना जायसो जादों जायसो लाजि फोनांजादों बिसोरसो मिथिसिगौ आरोना न'खराव जायहा जायो बिसोरसो मिथियो मालायालाय मा मिथिनो आरोना बिथांनि गोरोन्थि दं ओमफ्राय दा नोंथांमोना मा बुंनो सानदों नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जायगाया मा जायगानि बेखौ आं बुंनानै होनो हानायल' नङा लोगोफोर जायगाखौ आं एक्जेक्टलि मिथियासै मिथिनायब्ला आं नोंथांमोननो होनो हागौमोन ओमफ्राय बुजानायनि माबाखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ दा एसेबाबो
बिथाङाहाय मा होनो मोजां मोननाय हौवाजों थांफिनो आरोना नायनाय हौवाजों हाबा जाहैखानानै आरोबाव मोजां मोननाय हौवानाव खारलांफिनो आरोना ओमफ्राय दा बिथांखौ न'आव दोनासै होननानै मोनथिनो मोननाय जादों आरोना ओमफ्राय आंबो भिडिअखौ बारा गोलाव मोनला लोगोफोर भिडिअखौ मानो होनना बुङोब्ला अखा हादों नै साथा हमलायनासो बानायदों ओंखायनो अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालाम लोगोफोर खस्थ' जाथारो नै भिडिअ बानायनो ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव मोनला भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबसक्राइब खालाम लोगोसे नेक्स्टआव बाय